थामथि मुंख्लं सान फालिदों। जोङो थारमाने केम्पआथ' जोंनिया होखारजानायसो नालाय, थांनाय जानुवारियाव होखारजादों जोङो। बेखायनो आफादाथ' दं, दासिमबो दङ आरो थालांबाय थागोन। बेखायनो जोङो जोंनि जानाखि बे मुंख्लं सान, जों बेखौ थारमाने मोनसे जायगा फोथाराव खालामनांदों आरोखि। सेन्ट्रेलि फालिदों? सेन्ट्रेलि फालिदों औ। उदालगुरियाव फालिदों आरो क'क्राझाराव फालिदों आरोखि। मोननै जायगायाव फालिदों आरोखि। उदालगुरिनियावहाय थारमाने बबे जायगायावहाय गोथै हाखर दङ गावनि थुमावहाय, बेयाव खालामफैदों आरोखि उदालगुरिनिया। ओमफ्राय जों क'क्राझारनिया केम्पनिया जों बेहाय खालामफैदों आरोखि। नोंथांमोननि जाखिनि दाबि, माबायदि सावरायनाया माबायदि सोलिगासिनो? सावरायनायखौ जोङो दाख्लै इलेकसननि जोबखांनायनि उनाव जोङो मोनसे एपिल खालामदों आसाम गभर्नमेन्टखौ। ओमफ्रायो आसाम गभर्नमेन्टनि सिएमखौ, चिफ मिनिस्टारखौ, ओमफ्रायो प्लास जोंनि बिटिआरनि सिएम, जोङो बिसोरनो थारमाने जोङो आपिल लेटार हरदोंमोन, जाहाथे जोंखौहाय पुलिसफ्रा बा पुलिस पार्सनेलफ्रा थारमाने जोंखौ डिस्टार्ब खालामा, जों गभर्नमेन्टजों सावरायफिननो रेडि होननानै जोङो एपिल खालामदोंमोन। दा बे एपिलखौ खालामनायखौ बिसोरो मोननानै दा जोंखौहाय रेसपन्स हरफिनदों कि खम समनि गेजेरावनो माबागोन, मा होनोमोनलाय, सावरायनाय जासिगोन आरोखि आसामनि सिएमजों। गाहायै मा मा आयदानि सायाव नोंथांमोना सावरायनायाव बाहागो? दा सिगाङाव आं बुंग्रोयो, न'खरनि इसुखौ जोङो सल्भ खालामग्रोनि, बिनि उनावहाय जोङो दस्रा न'खरनि इसुखौ सल्भ खालामनो नाजागोन आरो माने जोंनि न'खरनियावनो दा एसे इसुआ गोबांसिनाव गोबांसिन जालांदों नालाय। दा जों जेब्ला जोंनि न'खरनि इसुखौ जों सल्भ खालामनो हाया, अब्लानासिम जोङो जेबो बुंथ'नो हाया। जों जेब्ला न'खरनि इसुखौ सल्भ खालामो, अभियासलि जों गासैखौबो सल्भ खालामनो नाजागोन आरो रायलायनायनि गेजेरजों। दा जुदि सिएम सारा जुदि जोंखौ जुदि बे खम समनि गेजेरावनो लेंहरदोंथ', दिनैहाय आङो मैया मोनासिमाव फन फैदोंमोन, 10:30 बायदियाव कन्टेक्ट खालामहरदोंमोन। आं बुंदों माने जोंना 13 थारिखआवहाय सेंग्राफोरखौ गासैबो लेंहरजोबगोन उदालगुरि, क'क्राझार, जों ज' सावरायग्रोगोन, बिनि उनावहाय जों मा डिसिसन लानाय जायो सिएम सारनो जों खोन्थाहैगोन होननानै बुंहरदों आरो मैया मोनायाव। जिहेथु माखासे सान सिगां नोंथांमोननि केम्पखौ दैखांनाय जादों, नोंथांमोना दा आथिखालाव माबायदि थासारियाव थायो? जोङो केम्प थिखो जादोंबाबो मानसियाथ' जों दाबोसो आफादाथ' दं नालाय, जों थारमाने मा खालामथारदों, फ्रेगमेन्टेसन खालामथारदों आरोखि। जोङो फिसा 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 जायगायाव थादों आरोखि। जों बेखाराव थायाखै। माबा मा होनो, थालिर गायदों, बहाबा फुख्रि माबा ना हगारदों, बहाबा अमा फिदों, बहाबा मुदुफुल गायदों। माने बबे जायगायाव जों सेंग्राफोर ज' ज' थादों, बे जायगायाव थारमाने जों बेखार थायाखै आरो थारमाने माबा मोनसेबाबो खालामनानै थांनानै थानायनि राहाखौ, जाहाथे आफादा थांनानै थायो, बे बेबस्थाखौ जों खालामनानै दोनदों आरो। जोङो बे नङाखि जोङो ज' थानायावबो जों खालामखायोमोन, दा जों ज' थानो मोनाखै जेनेबा।